दा गाबसै आयै अनजालि माइनाव फिसा लोगोफोर बे खन्थाइखौ आङो माखासे दावहारु बिथांमोननि न'खर आरो जायनाखि बिथांमोना जेलाव थानानै दं बिथांमोननि माखासे गोसोनि बाथ्राखौ साननानै खन्थाइ सुजुदों। जुदि खन्थाइनि बाथ्राफ्राव गोरोन्थिफोर जायोब्ला अननानै क्षमा खालाम। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ जागायनोसै। खन्थाइखौ लिरदों आं देरहासार बसुमतारी। दा गाबसै आयै अनजालि माइनाव फिसा बड'लेण्ड रायजो दानायनि सिमां लाना सिलाय बारुदखौ गोरबो बिखायाव बजबदों। सुथुरनि हेंथायै जुजिनो जिब जुनार दाउमा दाउसाजों लोगोसे लेवार दाउखानि आदार जानानै बेसेबांबा गिख्रंथाव अरनबारियाव हारि उदांस्रिनि दावहायाव थाबोनाय समखौ गोसोखाङोबोला सम सम बोहैयो आयै आंनि मेगनाव दुखुनि दुंब्रुद मोदै। दोहो दोहो खामग्लिनाय गोरबोनि दाहाजों जेब्ला गोसोखाङो फाग्ला बायदि जायो साननानै आयै। नङा नङा आं फाग्ला नङा, आं सासे दावहारुसो। नाथाय आयै हायासै आं नोंनि मोखाङाव मिनिनाय लाबोना होफैनो। दुखु खस्थ' मेगनाव मोदै लानांबायल' नोंसोरबो आंनि थाखाय जिउआव उरां। आयै गोसो जायो आंबो न' फारसे गिदिंलांनो नोंनि बिहामजो फिसा माइनावमोनजों गोजोन संसार जानो। नोंनि बेलासि समाव नोंखौ जोथोन लानो। नाथाय आयै आंदि फानजारियाव जोबजानाय गोथां मुंख्लंसो। आंखौ निमाहा होदो आयै अनजालि माइनाव फिसा। उदां मोनोब्ला गिदिंलांफिनगोन न' फारसे। आं दुखु खस्थ' सहायनानै नोंसोर नेथ'दो। लोगोफोर खन्थाइया एसेनोसै। जुदि नोंथांमोना खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै थाबैनो 1K खालामनानै सापर्ट खालामदो लोगोफोर। बेफोरबायदिनो गोदान गोदान खन्थाइखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोनो गोसो जानाय बायदि। एसेनोसै गोजोन्थों। बर' हारि जिउ गोलाव जाथों। जै बर' हारिनि जै।